गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि सालबारियाव एबसुनि मावथिफ्रा सासे कम्पिउटार फोरोंगिरिखौ गाज्रि बुनायनि अजद। कम्पिउटार फोरोंगिरिखौ कम्पिउटार मिरुनिफ्राय एबसुनि मावखुलियाव लांनानै बुनायनि अजद। कम्पिउटार फोरोंगिरि जदि दासआ सासे बर' सिख्लाजों फट' खेबजानायनि दायावनो एबसुनि मावथिफोरजों बुजायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला कम्पिउटार फोरोंगिरि जदि दासआ थांनाय माखासे सान सिगां सासे बर' सिख्लाजों सेल्फि लानाय जादोंमोन। बिनि दायाव रागा जोंनानै एबसुनि मावथिफोरा एबसुनि मावखुलियाव लांनानै मबाइलनि फोरमान लानानै बिथांखौ साजा होयो। बे जाथायखौ मिथिनानै जुदि दासनि बिमाया सालबारि एबसुनि मावखुलियाव फिसाज्ला जुदि दासखौ लांफैयो। बे जाथायनि सायाव एबसुनि मावथिफोरनि हेंथायै सालबारि पुलिस थानायाव नखरा एफआइआर थिसनो। मख'नो गोनांदि बे अजद होनाया बेसेबां सैथो एबसुनि मावथिफोरासो रोखा बुंथिनो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय थानानि मुंख्लं ब्लक अफिस साखाथियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला जनाय खानागोरैनि 40 बोसोर बैसोनि सन्जिब मिलिया मबाइल रिचार्ज खालामनो स्कुटि लानानै न'निफ्राय ओंखारदोंमोन। बे समावनो सिगांनिफ्राय गंसे बाइकआ फैनानै सौग्रावफैयो। जाथायाव सन्जिब मिलिया जायगायावनो जिउ गोमायो आरो डिब्रुगड़ दुदियानि दीपंकर कछारी मुंनि सुबुङा गाज्रि जोखोम जादों। दि लिटिल मास्टार सिजन 5 बादायगिरि नबजित नार्जारिनो बयखौ भट होबावनो खावलायदों नबजित नार्जारिनि बिमाया। बिथांनि बिमानि खावलायनायखौ नायलांदो। खुलुमबाय। थांनाय 21 आरो 22 मे शनिबार आरो रबिबार खालि जालांनाय दि लिटिल मास्टार सिजन 5 आव गासै रायजो राजाया आंनि फिसाला नबजित नार्जारिखौ भोट होनाय थाखाय साबायखर बावहरबाय आरो फैगौ 28 आरो 29 मे शनिबार आरो रबिबार खालि भोट होनानै देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजानि सिङाव आरज गाबहरनाय थाबाय। जय बर' हारिनि जय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ आउट खालामनाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिजों दिल्लीयाव सावरायलायनो नागिरदोंमोन होनना हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनांदि बिटिआरआव बिजेपिनि बांबोनाय गोहोआ इयुनाव बर'नि मोननै राजखान्थि गोहोखौ फोजोबस्रांनो हागौ आरो बर' हारिनि थाखाय खहा जानो हागौ। बेखौ नोजोर होना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिजों सिक्रेटै सावरायलायनो थिरांथा लादों। नाथाय बिथाङा बुफ्रुना होबाय खौरां बिजोङाव बिजेपिखौ बिटिआरनिफ्राय आउट खालामनायाव हाग्रामा महिलारिया आवगायबोआ होनना रोखा खालामदों बिथाङा। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।